आङो आरो गिनो लागा आङो जेबो गाज्रि बाथ्रा बुङाखै आं दहायबो होनबाय थादों आङो बारंबार होनबाय थादों आङो नोंथांमोना एसेब्लाबो क्लिपखौ जे नुनानै जे मिथिबाय जे नोंथांमोननि गेजेराव आपडेट लाना फैलायबाय लोगोफोर जे आपडेटनि सिगांग्रि जे नोंथांमोनखौ मोनसे आरोबाव आपडेट होनो सानदों जे बेनि उनाव बे आपडेटनि होनायनि उनाव जे बे क्लिपखौ आङो नोंथांमोनखौ दिन्थिगासिनो आरोना धेमाजि जिल्लानि सिमेन्ट सापरि हालामनि सिङाव थानाय मागुरमारि गामिनि मुस्रि कुमार बसुमतारीनि आंगो फिसाज्ला अरबिन बसुमतारीया गोमानानै दं। खौरां मोन्नाय बायदिब्ला थांनाय 12 जुलाइ खालारनिनो फुंनि 8 रिंगासो समाव न'निफ्राय ओंखारलांदोंमोन, नाथाय दिनैसिम न'आव फैफिनाखै। नखरनि सुबुंफोरा दा अरबिन बसुमतारीखौ हालाय हाफाय नागिरसिदों दं। बेनिखायनो सोरबाफोर बहाबाफोर नुयोब्ला जामुं न'आव अनजिमाया फोरमायहरनो थाखाय नखरनि सुबुंफोरा खावलायदों। जे बे सुबुङा जे 12 जुलाइ खालिनो माने 12 बोसोरनिसो आरोना बे अरबिन बसुमतारीया 12 बोसोरनिसो बैसोआ जे बिथाङा गोमानानै दङ। जे नोंथांमोना जि सोरबाफोर बहाबा नुदोंब्ला बे जामुं नम्बराव जे नोंथांमोना कन्टेक्ट खालामना होबानो जाबाय आरोना। दायो जे जायनाखि mwidhwm बसुमतारी जे बिथाङा आरोबाव जे प्रिति जे बिथांखौ जे आरोबाव जे बिथाङा बिथांनि सायाव जे मा फोरमायदों जे बिथाङा भिडिअ हगारदों जे नोंथांमोना नायलां। mwidhwm बसुमतारीया गियाखै आङो आरो गिनो लागा आङो जेबो गाज्रि बाथ्रा बुङाखै आं दहायबो होनबाय थादों आङो बारंबार होनबाय थादों आङो जेबो गाज्रि वार्डस इउज खालामाखै। हेलो लोगोफोर, नोंथांमोनखौ आरो मा होननो नै दायो ससियेल मिडियायाव जिबायदि भाइरेल जागासिनो दङ मिथिबायना। दाथ' मिथिखाबाय नोंथांमोनहा mwidhwm बसुमतारीनि बागै जिबायदि भाइरेल जागासिनो दङ नै दा इउटुबावहाय किसुमान व्यक्तिफ्रा बा किसुमान मानसिफ्रा बिराद शेयार खालामगासिनो दङ, किसुमानफ्रा बहुत मिनिदों आरोना। mwidhwm बसुमतारीया केस होजासिगोन, mwidhwm बसुमतारीया गिबाय, आंखौ बेफोरबायदि नुगासिनो दायो। mwidhwm बसुमतारीया गिबाय माने दासो बर्डआ मोनदों नोङो माने गिबाय होनहरदों आरोना आंखौ। बिनि सायावनो आं दा फंनैसो बुंगोन। mwidhwm बसुमतारीया मा गिमारबाय नामा मिथिबाय? जोंहा नैबे बिथांजो जिबायदि बाथ्रा बुंदों बेखौ लानानै माबाया mwidhwm बसुमतारीया गिमारबाय नामा, केस होजामारसिगोन नामा mwidhwm बसुमतारीया? दा बेनि सायावनो आङो फंनैसो बुंगोन। आंखौ बहुत मानसिफ्रा कमेन्ट खालामबाय दङ, दासो मोनदों नोङो दा मानो गिदोंनो बेफोरबायदि मिथिबाय दा। रायजोफोर, mwidhwm बसुमतारीया गियाखै आङो आरो गिनो लागा आङो जेबो गाज्रि बाथ्रा बुङाखै आं दहायबो होनबाय थादों आङो बारंबार होनबाय थादों आङो जेबो गाज्रि वार्डस इउज खालामाखै। दहाय आङो भिडिअखौ बानायब्रबदोंमोन सासे लोगो, आंथ' बिथांजोनि चेनेलखौबो आङो भिजिट खालामामोन, मानो होनोबा आंनि लोगो सासेया लिंकखौ हरदों आरोना नोंनि सायावहाय ओरै भिडिअ फैबाय होननानै। आंबो नायदों, नायनानै आङो डाइरेक्टलि माने मोनसे दखानावहाय आङो भिडिअखौ बानायब्रबनानै आपल'ड खालामदों। दा बेनो जाहैबाय, जुदि केसखौथ' आरो माथो होयोब्लाथ' उफाय गैया। गेलेनो थाखाय आङो अलरेडि आङो गुवाहाटि हाइकर्टआवहाय जि आंनि लोगो उकिल सासे दङ बिथांजोंबो आङो कन्टेक्ट खालामहरबाय, रायलायहरदों। दे उफाय गैया, जुदि आंनि सायाव इसिबां माने गाज्रि नुमारबायब्लालाय, जुदि mwidhwm बसुमतारी बुंनाया जुदि फंसेयावनो जुदि गाराय जायोब्ला माथो उफाय? रायजोफोर, आंनिया बेनो आरोना, जुदि मालायफ्रा हाजार कौटि मानसिया भाइरेल खालामो बुङो, नो डाउट बेफोरनि थाखाय जेबो नङा, खिन्थु नैबे mwidhwm बसुमतारी बुंबा मानो नाङो माने खर'आवहाय? आं आसरित मोनो मानसिफोरखौ। आरो ओरैबायदि मानसिफोर दङ, आं नायबायबो, आंनि बागै mwidhwmनि बागै माने भिडिअ बानायबाबो ओरैबायदि भिउस फैयो मिथिबाय दा। माने सोर जाखो mwidhwm बसुमतारी आं हमनो नांला। आंनि बागै भिडिअ लाबालाय माबायदि मानसिफ्रा माबायदि नै लगे माबायदि भिउस फैगोन, हाजार भिउस फैगोन मिथिबाय। आं बेखौनो होनो लोगोफोर, उफाय गैया, नोङो बिथांजोआ जिबायदि खोथा बुंबाय होनोबाथ' होथोंसै, आरो माथो होनबावनो। गुवाहाटियाव हा जख्लबसे दङ, बेखौनो फाननानै केस गेलेनांसिगोन, उफाय गैया। फैसा थाखानिथ' नोङो जुरुरत दङ, नङा होमबा?
केस गेलेनो थाखाय आजिखालिथ' फैसा थाखा नांगौ नङा होमबा उफाय गैला माथो खालामबावनो जोंथ' आरो मा होनबावनो नै दा हा जख्लबसे दङ बेफोरखौनो फाननानैहाय केस गेलेनांसिगोन माथो उफाय दायो आं बेखौनो होनगोन आरोना आङो बेखौ बारंबार होनबाय थादों आङो जि बाथ्राया नंगौ बाथ्रा बैफोरखौ बुङोब्ला माने किसुमान मानसिफोरनियाव आङो सासेखौल' थांखिनानै होनाखै आरोना किसुमान मानसिफ्रा बहुत माने मोदोमाव नाङो आरोना मोनथिबाय मैदोम बसुमतारी बुङोब्ला माने बाथ्राफ्रा बिराद नाङो मोदोमावहाय मोनथिबायना बेनो आरोना नोंथांमोना मा सानो नोंथांमोनाथ' बांसिन गाज्रि कमेन्ट खालामदों आरोना खिन्थु आं होनगोन मोनथिबायना गाज्रि कमेन्टआल'सो आङो दा नायगासिनो दङ मोनथिबाय खिन्थु आंनि जे फेसबुकआव जे 6100 फलोवार्स दङ बै आंनि लोगोफ्रा बहा थैनानै थांजोबखो लोगोफोर हा 6100 जन मानसिया 6100 आंनि जि फेन्सफोर दङ नोंथांमोना बहा थांजोबखो हो कमेन्ट्स खालामनो नोंथांमोना रावबो कमेन्ट्स खालामनो मा जाखो लोगोफोर हो आंखौ दिनैसिम नोंसोरो 6100 सिम नोंसोरो आंखौ फल' खालामनानै दिनै बहा थैनानै थाजोबखो रावबो माथो कमेन्टआव फैया लोगोफोर आंजों मिथिबाय हो माथो फैयाखैलै लोगोफोर हो मैदोमखौ दम हरगासिनो फाग्ला नुवाखै नामा नोंसोरो मिथिबाय एकदमबारे मैदोम बसुमतारीखौ होख्लायगासिनो आङो नोंगौखौ बुङो जे किसुमान खोथाफोरखौ ओंखायनो ओरैबायदि नाङो आरोना मिथिबाय दा आं होनदों आरोना खिन्थु आङो एकदमबारे माबाबो लाया आङो सिरियासलिबो लाया मिथिबायना आङो किसुमानखौ आङो एसे मा होनो बेखौ एसे कमेडियान टाइप लांनो नागिरो खिन्थु जाया आंनि जि वार्डस आंनि बुंनायफ्रा माने एसे माबा जाहैदों सोरखौबा दम होनाय बायदि जाहैदों आंखौ अनेक मानसिफ्रा कमेन्ट खालामो दा बेखौथ' आं मा होननो आरो नोंथांमोना होनबाय थादोंना गिबाय मैदोम बसुमतारी गिबाय नङा होमबा उफाय गैला माथो खालामबावनो केसा होयोबाथ' माथो होनबावनो आरो होथोंसै आरो आं मा होनबावनो बिनि सायाव आंहा जेबो बुंनांगौ गैया केसखौथ' होबाय जिहेतु गेलेखानांगोन उफायथ' गैया जेल जानांगौबा जागोन केस गेलेनांगौबा गेलेगोन फन फैबाय दङ आंनावहाय लोगो सासेनि आङो दा ओंखारलांसिगोन जाहैबाय नै दा एसे फ्रेश जाखांबाय लोगोफोर नोंथांमोनाबो आरो मा खालामनो मैदोम बसुमतारीखौ केस होमारोब्ला नोंथांमोनाबो एसे सापर्ट खालामबानो जाबाय आरो माथो होनबावनो मिथिबाय दा दायो गुवाहाटियाव हा जख्लबसे दङ बेफोरखौनो फाननानै केस गेलेनोसै जोङो मिथिबाय उफाय गैया लोगोफोर बारा टेनसन लानांगौ गैया मिथिबाय मैदोम बसुमतारीसो नैबे मैदोम बसुमतारी मिथिबाय दा बांद्राय आरो आं दहाय किसुमान भिडिअ होनायखौ मानसिफ्रा बुंहरदों गिबाय माबाय होननानै आं बांद्राय गिजालै भाइ मिथिबाय दा मिथिबाय बांद्राय गिनानै लाब गैया थैनांगौ थैगोन केस जानांगौ जागोन जेलाव थानांगौ थागोन बेनो माथो जानो लाइफसो बियो लाइफसो बेलाय नोङो दसेनि जिबनसो बेलाय बेफोरखौ सानबाय थानानैलाय मा जानो दरखार गैया आइ डन्ट केयार नै दा थांनानै एसे लोंहैसिगोन दायो लोगोफ्रा लेंहरगासिनो दङ दायो आंखौ लेंहरगासिनो दा थांनानै एसे लोंहैसिगोन दे जाथ'बाय माथो होनबावनो बेनोसै आरोना दे बाय बाय लोगोफोर